वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रानिखाथा बाजाराव थांगासिनो दङ। दायो बैसागुनि बाजारा मा रोखोम जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनोसै। नोंथांमोना नायफालांदो आरो। दा फाइनालि रानिखाथा बाजार मोनफैबाय आङो। दा जिथुनाखि हागौमानिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै मा मा मोननाय जायो रानिखाथा बाजारावहाय। दा नै ओरै सिदा दावखोलाङोब्ला गेलेमफु टाउन मोनहैयो, जेखौ बुङो भुटान। दा फार्स्टआवनो स्टार्टिंआवनो आङो दिन्थिग्रोनोसै जाहैबाय माखासे बाखालिफोरनि मुलि आरोना। नै बेयावहाय गोबांथार बाखालिफोरनि मुलिखौ मोननाय जायो, जायखौ बेबायदिनो जन्डिस, टाइफड, मेलेरिया बेबायदिनो बायदिसिना टाइफड जाम जानायफोरनि मुलिखौ बेयाव मोनजोबनाय जायो आरोना। नै बे गासैबो दंफांनि रोदा रुदु गोजा, नै बेयावहाय गासैखौबो मोनजोबनाय जायो। आं माने बेयावहाय नाम मेनसन खालामलायनानै बुंला, दा माखासे आंबो बानायो नालाय गोबांथार मानसिफोरानो लांफैयो। दा बेबायदिनो बेयावहाय बाखालिफोरनि मोननाय जायो आरोना। ओमफ्राय आं दिन्थिलांबाय थानोसै। दा मालिकआ दारि फुगासिनो दं नै। ओमफ्राय माखासे बेयावहाय दंफां लाइफांनि फुलि मोनो, नै गासिबो मोनजोबो आरो। सब बायना माहाजन। ओमफ्राय दाथ' आरो बैसागु फैबाय नालाय, दा बेफोरबायदि दामग्रा देग्रा बुफार बायदिसिनाफ्रा सेल जानोसै आरोना। नै बेयावहाय फानदों नै मोजां मोजांनो। कटा कि दाम रे बन्धु? 1600 पुरा साउन्ड হয় ना? नै बेजों गासिबो सिखा रुवा खदाल बायदिसिना मोनजोबनाय जायो आरोना। नै आबादारिफोरनि थाखाय टटेलि बेयावहाय मोनजोबनाय जायो। नै ओमफ्राय बे गोथाव गोथाव बुनिया बुजिया जाहैबाय, नै जायगायावनो सावखायो। ओमफ्राय नै बेयावहाय जायफोरा सनाखौहाय बायनानै गाननो हास्लाबाखैब्लाबो नै बेफोरबायदि सनानि समान गोमो गोमो दंखायो, नै बायनानै गाननो हागोन आरोना। बैसागुनि समायहोनो हागोन नै आब'नि दखानाव। ने आब' सना गानलायनांखा दा? नाङालै। औ आफादथ' जायो बेनो। औ सिनायस्लाबावासो। सिनायस्लाबा हिनजाव गोदानफोरनोलाय बिदिखौ गानहोयो। औ ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जाबखो जाबखोआनो जादों जाहैबाय थाखा थफ्ला आरोना। दा ओरैबायदि दं नै थाखा थफ्लाया, जायनि फलावहाय बेखौ दसे मोनजाब्लानो थानो हालाया आरोना। मानसिफ्रा खुदु मुदु जालायो। बेखौ ओरैबायदि गुसुथियावहाय बानानै लानो गोनां जाखायो आरोना। 24 घन्टा जाग्राफ्रा माने गुसुथियावहाय सिथाबहोनानै लाबाय थानांगौ जाखायो आरो। माने गोबां ओंखामफोर जायोब्लाबो माने बेनि थाखाय एक्सट्रा गुसुथियावहाय जायगा दोननांगौ गोनां जाखायो आरोना। नै दा नायदो नै बेफोरबायदि ओरैबायदि मा बुस्थु बियो, ओरैबायदि सिथाव बायदि आरोना। आयं मा बुस्थु बे? इमाव माने जिउआव होग्रा ना? औ ओमफ्राय माइब्रानि हाबो होजायो दा? जै बेखौ होबायथाय माने उन्दुनो ओंखारलायनोसै आरोना लोंबा। दा बेफोरबायदि आरोना। सायदुं गोसायाव माइब्रानि जौ गिसिजों दाउ बेदर फाजाजों जानानै दंफां सायख्लुमाव ओरैबायदि आन्दाज मोनलाय उन्दुनो हायो आरोना। दा नै बेबायदि आरो एमाव। ओरैनो मा मा होनाय जायो आब' बाव? लोखोना बिलाइ, दंफां राखेब, खान्थाल बिलाइ, थालिर बिलाइ मोनब्रैल'। आच्छा, ओमफ्राय मिक्स देनानै फोराननांगौ? औ उवालाव देबाय थांखाव थांखावनो। औ दे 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 दे। ओमफ्राय दाबाय दोनबाय बिसिनायाव। ओमफ्राय बे बिसिबां मा रोखोम फानो जेनेबा? थाइनै गथा? औ आच्छा दे दे दे। ओमफ्राय दा नायदो नै लोगोफोर, थाखो थाखो माने बैसागुनि दख'ना आङो देखायनोसै नोंथांमोननो। दा माने बुहुत मानसिफ्रानो बैसागुनि दख'ना नायफैदों आरोना, बायदोंबो। आं दिन्थिनि आरो नोंथांमोननो दख'नाफ्राखौ। नै अयथासार। किमान किमान दामत আছে? কিমান কিমান দামত আছে? কিমান দামত লাগে? সব আছে না? সব আছে। 12,000 15,000 লাগে। আচ্ছা, মানে 15,000 सिमनिफ्राय लानानै दंजोबो आरोना नै दख'नाफ्रा। जायफोरनो नांगौ रानिखाथायाव आरामसे बायफैनो हागोन आरोना। दा बायदोंबो आरोना। नै बुहुत मानसिफोरानो बायगासिनो दङ नै।
दा नै बेयावबो फानदों आरोना बहुद क्वालिटि दं जायफोरनो नांगौ बायनानै गाननो हागोन आरो नै दा बहुद होंगो दोंगो जादों आरोना दख'ना बायनायनि बयबो बायफैलादों नै ओमफ्राय बेनो जादों जाहैबाय लंपेन्ट गस्ला दखान लेडिसानो जा बा जेन्टसानो जा गासैबो मोनजोबगोन आरो बेयावहाय गाननाय जोमनायफोरखौ नै बहुद दं आरो गस्लाफ्रा नै एभेलेबेल थाब्राल' दङ नै दिन्दां फादां नै मा जात बायनो लेडिसफोरनि थाखायबो दङ नै ओमफ्राय गस्लाफ्राथ' बिदिनोसै नै ओमफ्राय ओरैहाय गासैबो सेन्देल दखान नै सेन्देल मोननाय जायो नै बे टप प्लेट सेन्देल दखान आरोना जायफोरनो सेन्देल नांगौ ओरैहाय सानजाथिंजाय फैनानै बायनो हागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बिनिनो एटाच ओरै खोलाथिंजाय गासैबो बासन पुथ्र मोननाय जायो नै जायफोरनो बासन पुथ्रनि प्रयजन जायो नै ओरै मोननाय जायो आरो दा नायदो नै मानि बानायनायनि आसान आं नायनोसै आरोना से खिड़की दाहिली अच्छा ओरा होखाड़े हिली आमा मौसमिना या बेबायदि आरो मानि थाय बियो एटा किसेर बुस्थु रे दादा शंख हाथिदारेर ना ना এই তো এই দেউল শঙ্কর না এটা সাগরত হে থাকে না ও ইমান ওজন হস 1 কেজি বেশি হবো তো ওজনটা ও বাহ माने सागरनि साम' आरो बिदिसो बानायो आरो बे बुस्थुखौहाय ओमफ्राय बेनो जादों जाहैबाय अमा बेदर बाजार आरो ना नै गासिबो अमा सिथारनानै फानजोबो नै बेयावहाय ओमफ्राय खाजि जानो गोसोब्ला खाजिबो मोनजायो आरो नै खाजिबो एवनानै फानो मा खाजि बेलाय आदै अमा आच्छा ओमफ्राय स'आवलाय बेसेबां 30 थाखा स' दा नै 30 थाखानिनो बेफोरबायदि अमा खाजि मोनजागोन आरो नै ओरैबायदि गोथाव आरो माब्रै होनदों बिबाजै बिबोनां आच्छा गोसो थोलायोदां आदा एसे थोयो दे आदा दे ओमफ्राय दोनखारनो हानाय नंलाना नोंसोरो दाना इउटुबाव नुग्रोबायना दा नै दा नायदो आरो सिभिल में ना आसिबो नोंआ में यहाँ सिभिल आमा सुख्री हिली उखाड़े चलाओ हिली ओराड़े में यहाँ ओरा उखाड़े रानी कटारे टिही आमा ओरा टी चला इंग पेड़ा ओड़ो हाँ गोमो लखा नै हांनानै जानो बरियासै आरो बियो ओमफ्राय नै बेयावहाय आबादारिफोरनि थाखाय नांगोल फाननाय जायो आरोना दाथ' फ्रायनो बांसिनानो नांगोलखौ इउज खालामला गासिबो ट्रेक्टर बाह्रा मा बाह्रा होनानैब्लाबो हालखौ एवहोसै आरोना थेवबो नांगोलजोंहाय एवोब्ला साबसिन जायो आरो नै कि दाम दादा एटात 500 400 ना এটা কি খাট आवखाद হয় आवखाद शिशुर नाय ना नै 400 500 आरो ना ओमफ्राय बेयावहाय फाल बहायदो लागावदो मोसौ मानै होनानै धामाखार एवनाया आरो लुन्द्रा लुन्द्रि जोगोनार आरो ना बेजों लोगोसे हरै दङ नै खुरुमजा जायखौ बुङो तुरमुस वाटारमेलन दा वाटारमेलन কত কেজি 15 বেচে 15 আচ্ছা 15 টাকা কেজি না दा नै वाटारमेलना 15 টাকা কেজি आरो तार पिछाव इगला मितालाव 20 টাকা गट ना কয় বিঘা খেতি করছে সেটি তো আমার করা নাই কিনা মাল আমার আচ্ছা তবে সবজি বাজার আর না नै নাইদो गासिबो সবজি मोनो नै टोटली सब्जी बाजार नै जानो गोसो नै আপনি নিজা খেতি কৰিছে বিক্রি কৰি আছো হয় নাকি নিজা খেতি কৰা ঘৰতে না আচ্ছা দে নাইদो नै बे गासिबो मैगं बाजार आरो
खिरा जायनि फलाव ट्रेनफ्राव खिरा होननानै फानोना बेनो आरोना बुस्थुआ थाइबें ओमफ्राय नोंसोरबो बायबाय ना औ जानो माने जहल थायोबा ओमफ्राय बेखौ औ खाजि बानायनानै जानो मोजां आरो दा बेबायदि आरो नै बिक्रि হয়েছে না হওয়া নাই রে মহাজন হয় নাকি একবারে সবজি বনায়া जिमान गाँवर मानु आसे माथे एकबारे खाबार दे नै